दासो गोसोफोरखौ स्रां मोनबायहाय, साफा खालायजोबनो हानानै। न' लिरनाय, माबा खालायनाय, जि सुनाय, आयु बेसे गाज्रि जानानै दंमोन। औ आयै, दैबाना जानानै खामानियासो बांद्राय ओंखारदों जोंफोरनिया। नंगौथ' र', बे दैबाना जानानै खामानिसो बारायबाय। बेसेबा खैथायाव फैनाय जों बिहामजो? आयै, जों 6थासोआवनो फैदों माथो। बाफ्रे, फुंनि 6थानिफ्राय लिरै मायै खामानि मावै मावै बाफ्रे बाप 2था जालायलांबाय खोमा। औ आयै, 2था जाबायना बारलायलांबायसो खोमा। थेवबो जेन थेन खारग'बाय दे इसोर भगबान। बै जायगायावनो तम्बु सोङै सोङै सप्तासे मानि थांहोबाय जोङो। बाफ्रे बाप, तम्बु सोंनानैनो सप्तासे गाहाम थादो हराव। बाफ्रे, थाम्फै मिथिया, जेबो मिथिया, जिबौ मिथिया। जेन थेन खारग'बायहाय, थैजासिम गोसोआव थासिगोनहाय आङो बे समखौ। औ आयै, बेबायदि गाज्रि सम रावबो मोननाङालै। बेबायदि दैबानानि एसेबां खैफोद सम रावनियावबो थांनाङा बेबायदि दैबानाफोरा। औलै बिहामजो, बाफ्रे, दासो मोनथिबाय दैबाना जानाय मानसिफोरा माबायदि आलाय सिलाय जायो। नङाब्लाथ' आगोल मोनथियानोमोन, खोनाबायसो थायोमोन। जाया जाया जाबायबो, थांबायबो दे इसोरनि अननायाव। औ आयै, दासो बयबो सान्थि मोनबाय। गथ'फोराबो स्कुलाव थांनो हासिगोन। बे दैबानानि थाखायनो सप्तासे गाहाम स्कुलाव थांनो हायाखै गथ'फोराबो, बावगारजोब्बाय बियो। आबायाबो बावगारजोब्बायसो खोमा, सप्तासे गाहाम फरायनो मोनाखै। औ नङा मा, बे गथ'फोराथ' मोजांसो मोनदों, बिसोरथ' बादुलासो जाबाय बियो। बावगारजोब्बायसो बे गथ'फोरा स्कुलाव थांनो मोनैनि, मोजांसो मोनाखै बि। औ, गथ'फोरालाय मोजां मोनदोंथ' आरो स्कुलाव थांनो मोनैनि। ए, बेनिफ्राय दे बिहामजो, संनाया मा खालायनो दा? मा संनो मा मानो? रादाया फैयाखै दाबो, सफैयाखै ना? सफैयाखै माथो रादाया, सप्तासे जेबो मोनजायाखै दैबानानि थाखाय होननानै। दिनै माथो 2 किल'सो दाउ बेदर जागोन होननानै बुंदोंमोन बियो। मा जाखोथाय, मोनफैयाखै माथो दाबो। बयबो बेबायदिनो जादों खोमा मोनजायैनि थाखाय। दिनै जों गामिनि मानसिफोरा खिन्थु हाथाइखौनो थिखांना लाबोगोन बायदि मोनदों दे आङो। औ, सोरबा सोरबिथ' न'फोरखौ साफा खालामालासिनो हाथायफोरावसो थांग्रोदों खोमा जाग्रोनो होननानै। औहाय, नंमारगौ, सानैसो दङ जों गामियाव बेबायदि जासुला जासुलि। औ, थेवबोदि आयै, दैबानाया फैनानैबो गामिनि मानसिफोरनि न'फोरखौ बारा बुखारलाङासै। जोंहानियाबोथ' मोजाङैनो दङ, साफाल'सो खालायनांदों। बेनो बेसेबा मोजां जाबाय आरो। नङाब्ला दि दैबानाजों लोगोसे न'फोराबो बायख्लाजोबनायबा बेसे गाज्रि अबस्था जागौमोन मानसिफोरा दा। औ बिहामजो, आंबो बेसेबा टेनसनसो जादोंमोन, न'फोरखौ बुख्ला लांजोब्बाय, बायख्ला होलांजोब्बाय होननानै। थेवबो जेबो जायासै दे। बेनिफ्राय र', सोरहानाबा सोरहानाबा बेराफोरा गुख्ला लांदोनो। औ, एसे एसेलाय गुख्लाखागोन आरो, उफाय गैया, बेरा गोदान होनानै लानांसिगोन आरो। बेफोरबो दा खम भेजालसो। गोनाङाथ' मालाय फाखा न' दंखायो, गुख्लाबो लांला। गैजारोङिफोरासो, जों बायदिफोरासो गुख्ला लायनाय माबा लायनाय, गोदान गोदान खामानि, फैसा गैयिफोराव गोदान गोदान जदनो खामानि ओंखारलायबाय आरो। औ, नंगौथ' र'। हनै खर'आवनो मेलेम गैमारला खोमा आंहाबो। आबानि जि माखासेखौ सोमनानै सुनोनो बावगारबाय आङो, हाखु दाखुआवनो बावगारबाय आङो। दालाय माब्लाथो रानबावगोन बिलाय? आबानिया गाबोन स्कुलाबो खुलिसिगोन, राननायानो नंला खोमा दा। बे ओंखाम संनांगौ होननानैनो हाखु दाखुआवनो बेफोरखौबो सुनो बावगारबाय। हा, बेनिफ्राय माथो हाथाय खालायनो थांग्रायाबो दाबो सफैला। मा एसे गोबाव खालायखौथाय रादाया? बयबो ओंखाम उखैजोब्बाय माथो, दाबो फैला मानसियानो। थाब फै होननानै खिन्थाखादोंमोन आङो, एसेबां गोबाव खालायबाय, बाथ्राखौनो खोनासङा, थाब फैनांगौ। दालाय माब्ला संनांगौ, माब्ला जानांगौ दे, दाबो सफैला दे। संनाय खावनायखौलाय माथोसै, दाबो सफैलाबालाय जिफोरखौनो सुनोसै आं। सान्दुंआबो गैलायानो होनजायो, लासैनो थांजोब्बाय। आबानि जिखौ फेनावनो फोरानना होनांसिगोन, नङाब्ला गाबोन स्कुलावनो थांनो हानाय नङा बि। ओरैनोबाबो स्कुलाव सप्तासे गाहाम जाबाय थांनो हायिया, बादुला जाजोबगोन। र' सुनसै माबार माबारै। बिहामजो, ओइ बिहामजो, जाबायना जायाखै जि सुनाया? फै, साहाखौनो लोंफैदो एसे। नै ओंखाम उखैनाया थानो हाथारला आङो। र' थांगौ। फैदो माबारै, लोंफैदो एसे एसे। ओंखामबो मोनजाला, मुबो मोनजाला, सासेयाबो दाबो फैनो रोंला माबा। आय', आया साहाखौनो फुदुंलायबाय। औ, हाथारला आङो। लोंदो लोंदो, नोंबो एसे लोंदो। सासेयाबो दाबो फैनो रोंला। फैसासो मोनाखै ना मायथाय बियो एटिएमाव? फैसा मोनाखै बायदि मोनदों आं आयै, नङाबाथ' बेबायदि गोबाव खालाया बियो। हाथाय खालामनायाव गोबाव जादों खोमा, बेखायनो आंनि सिगाङाव बुंदोंमोन फैसा बख'नांगोन होननानै। बेनि थाखायनो गोबाव जानाय बायदि मोनदों आं आयै। ए, होमब्लालाय दिनै मेंग्रु मोनसे देहाखौ लानानै हरावसो मोनजासिगोन बायदि मोनबाय आङो। साहाखौनो खेबसे लोंबावनांगोनहाय आङो। खैबार लोंखौ नोंलाय आयै साखौ? खेबथाम जाबाय माथो। औलै, माबा आं दिनै पिखास बायसा जादों, मानसियानो माबा रायखसि जाबाय ना माथोखाय, हमनोनो हाला, ओंखाम उखैनानै थानो हाला आङो। दा रादाया मोनफैयाबाथ' साहाखौनो 10 बारसो लोंसिगोन खोमा आं। रायखसि हाबगोन मानिबा खामानि मावनायखौ उखैदों आरो। आयु, मालफुवा दंलायो, अबाव मोनखो आयालाय? दहाय लाबोदों आङो, बै गामिनिफ्राय सासे हिनजावा साहा दखान होनायनिफ्राय लाना फैदों आङो। मोनजानाय नङा होननानैनो लाबोखादों आङो। हामदों दे, ओंखाम उखै गासिगोन एसे बेखौ जाबोला। दे लोंदो लोंदो, माबारै लोंदो, दानो थाबनो सफैनानै होगोन बियो। बाबाया मानो दाबो फैया? आं आखाइ मुलि जानो नेबाय दं, दाबो फैया। बाबाया दाब फैगोन होननानै बुंदोंमोन आंनि सिगाङाव, मानो दाबो फैयाखै? आं नेबाय दङ दहायनिफ्रायनो। आं नायनो थांसैल'। जानो गोसोबाय, ओंखाम उखैदों आङो। आयै, आयै, आं थांसै बाबाखौ लायनो। आयै, आबै, आबै, थांसै आङो। आया होआखै आंखौ थांनो होआखै। आया रायो, थाङा दे, न'आवनो थांफिनसै आङो। दिनैबा हले रायजायाबा रैखा गैलालै आङो। साला साइकेलाबो दिनैसो सेन गनो मोनदों। दोखो दोखो रायजासिगोनलै आं दिनै, सुदेमजों रायजालाय, आइजों रायजालाय। थैद साला फाफिसेन, मा जालालै मानसिया, ओंखाम उखैनायजों थानो हाथारला। सेनाबो दासो गनो मोननांगौ ना, थै गालांसै खोमालै आं लामायावनो। ए, नारनानै लांसै दे आरो, गामिखौथ' मोनबायानो। आयै, ओइ सुदेम, नै लांफै। रायजायाबानो जाबायलै। नै लांफै आयै। सानैबो रायनो थाखाय जमना थायाखैथ' आंखौ। हा आबा, मानोथो इसिबां गोबाव खालायखो नोंलाय? बिबु सिबु मेरायजोब्बाय आंना, जनानैसो गोग्लैगोन बायदि मोनलाय लांबाय आं बिबुफोरखौ, उखैनानै थानो हायाखै। मानो इसिबां गोबाव जाया? ओइ आयै, फैसाखौनो मोनाखैमोन एटिएमाव। आरोथ' आरो साइकेलाबो सेन गनानै होबाय, आरो बेफोरखौबो गस्ला सस्ला माबि माबि बायनायावनो, हाथाय खालायनायावनो गोबाव जाबाय आरो। फैसा खरसनो गस्लाफोरानो दंखासोयो, गस्लाफोरखौलाय मानो बायनानै लाबोनांगौ? मायबा जागोन, नोंनोबो लाबोदों, नै लांफै माबारै। आंनोलाय मानो लाबोनांगौ? बुरै मानसिफोरनोलाय दंखायो आंहा। फैसाफोरखौसो खरस खालायबाय, आंनिखौ बायाबानो जायो, फैसाफोरासो खरसा जाबायना दा। थै, जेबो नङा, नो लांफै। नोंसोरजोंबो जारलासो, एसे फैसा मोनबानो खरसा खालायनाया बांद्राय जायो। दासो सफैदों, इसिबां गोबाव खालायो। ओजों फिसाज्लाया बिफाखौ आखाइ मुलि लाबोगोन, आखाइ मुलि लाबोगोन होनना नेयै नेयै उन्दुलायलांबाय बेसेराया। ओइ, बेसे भेजाल, ओजों फैसा मोनाखै, हाथाय खालायनायाव बेसेबां मानसि, बेखौ मोना बेखौ मोना, ओजों आरो साइकेला पामसार जाबाय, बेखौबो बाथिनायावनो संथामबाय, आरो फैनायाव साइकेलाबो सेन गबाय, बेबायदिनो गोबाव जाबाय आरो। ए, नै बिहामजो, लांदो, नो माबारै संहैदो। मा मा लाबोसोखौ? दाउ बेदर लाबोदों, बेनिफ्राय नै गस्ला लाबोदों आङो गासैनोबो। बेनिफ्राय नै दाउ बेदरखौल' संनानै रोसि बायदि एसे सबजि बायदि थब थब खालामनानै दोनदो, मोननै मोनथाम संनांला, ओंखाम उखैजोब्बाय बयबो, बे मोनसेजों जानोसै, जेबो भाजा भुजा एवनांला। सबजिबो लाबोदों, दाहाय हराव एवनो हासिगोन दे, दा जेबो माबा नांला, मोनसेल' संनानै दोनै, थां थां। दे होमब्लालाय, मोनसेल' संगोन दे। र' बेनिफ्राय र' नै दाउ बेदरा माबालै, मानसिफोरा दाउ बेमार जासोदोंनो, थैनायसो ना मायोथाय, दा फाननायखौथ' मिथिला, एसे बयल खालामनानै गारदे। ए नंगौ, मानोथो लाबोनाय होमब्लालाय? बेदर लाबोआबानो जायो, नाफोरखौनो लाबोनो हायो। जेबो नङा दे, बयल खालायनानै गार। आरो बाबानि थाखायबो। दाउनि बिखा लाबोदों आं, बेखौबो बयल खालामनानै बाबानो फ्राय एवनानै हो। औ।